बेयावनो नोंथांमोननि चेनेलखौ आं हामबाय होनदों मानो होनब्ला नोंथांमोना जोबोद खस्थ' खालामनानै नोंथांमोना बे गेलेग्रा फोथाराव फैनानै जोंखौ सारा बुहुमाव माने फोसावनो थाखाय आवगायबोदों बेनि थाखाय हाजासे जोंनि उदालगुरि एक्स प्लेयारनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। फैनाय जाहोनानो जाहैबाय मा जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा कभिडनि महामारिजों साग्लोबसारनानै थांनाय 2019 आरो नैबे 20नियावबो गेलेनो मोननो हायाखै। बिथांमोना गोबां गथ'फोरा गोबाङा ड्राग्सआव गोदोनानै दङ, गोबाङा जौ सेरेबजों जुवा, गोबाङा माने लेखा फरायाखै मबाइलफोरजों। जाहाथे जोंबायदि गेलेनायखौ नुनानै जों सासे बिफा बैसोनि बिफाफोरबायदि जाहाथे बिथांमोना जोंनि गेलेनायखौ नुनानै उत्सा जानानै बिथांमोना सोलायनो हागोन आरो गेलेनो हागोन। आरो बेल' नङा, बे ओनसोलनि गासै जोंबायदि बैसो गोनां फोरा जाहाथे गेलेफिननो हागोन आरो गावनि रोंगौथिखौ फोरोंनानै उन जोलैनि जोंनि फिसाफोरा जाहाथे सोलोंनो हागोन, बे उद्देশ্যखौ लानानै फैदों। दायो नैबे जोलुर बादायलायनाया जाहैगोन जोंनि उदालगुरिनि एक्स प्लेयार आरो नैबे दिमाकुसि दख'रा फरायसा आफादनि गेजेरजों जागोन। दा बेयावहाय खोब लोगोआरि हिसाबै बादायनानै नोंथांमोना जिहेतु मोनसे मेसेज होनो नागिरदों उननि जिथुनिखि उथिफुनाय सेंग्रा मा होनना जों बे चेनेलनि जुगेदि जों खावलायनाय जादों बे ग्राउन्डआव जोङो गासै बे मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियाजों जों नुनो मोनो। आसामावनो नैबे दिमाकुसि नैबे अर्गेन क्लाबनि नैबे फोथारावहाय जिथु रयेल फंबाय बिथाङा जिबायदि आसुनि लादों, गथ'फोरखौ फोरोंदों खस्थ' खालामनानै, गावनि देहा मोदोम लानानै, थाखा फैसा रां रुफा खरसा खालामनानै बिथांमोननि गथ'फोरा जाहाथे जोंनि बे आरो जोंनि जोंखौ गेलेनानै नुनानै जाहाथे उत्सा जायो, बे थांखिखौ लानानै आरो जोंखौ नुनानै बे उन्दैफोरनि गथ'फोरा जाहाथे मोजाङै गेलेगिरि जानो हागोन, बुहुमावनो गिदिर प्लेयार जानो हागोन, बे उद्देশ্যखौ लानानै जों फैनाय जादों आरो बिथांमोननिसिम जों खावलायनाय जादों। आनसलिक एबसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट सिनियर प्लेयार्स बिथांमोनजों जोङो फुटबल बादायलायनाय बेवहाय मोनसे परिबेक बानायदों आरो बिनि उद्देশ্যआनो जाबाय जोङो जिहेथु गेलेनाय जोङो हुदाफोरखौ बावनो हमदों जोंनि गामि ओनसोलफोराव। जोङो बे गेलेनाय फुटबलानो जा, भलिबलानो जा, क्रिकेटानो जा, जायखिजाया गेलेनाय हुदाखौ जों लाबोफिननो थाखाय जोङो दख'रा एबसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिनियर प्लेयारफोर बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव गेलेथिंगासिनो दङ। दिनै जोंनि दिमाकुसि स्टेडियामावबो बिथांमोना जोंजों गेलेनो फैदों। जों बिथांमोनखौ साबायखर बावदों आरो बेबायदिनो जोङो जायगा जायगा ओनसोल बे गेलेनायनि थासारिखौ जोंनि बड'लेण्ड रायजोआव लाबोफिननो हागोन होननानै जोङो मिजिंथियो। बेनि गेजेरजों उथिफुनाय जिथु सेंग्रा सिख्लाफोर दङ मा होननानै मेसेज हरनो नागिरदों बे देहानि फारसे आरो गावनि जिथु मेलेमनि फारसे बे गेलेनायनि गेजेरजों माबायदि लाबोनो हायो? गेलेनाय हुदाखौ लाखियोब्ला जोङो जे जाखांफुनाय सेंग्राफोरखौ आं बुंनो सानो गेलेनायजों जोबोद मुलाम्फा दङ। गावनि जि थांना थानायनि राहा, जि केरियार, बेखौ गेलेनायजोंबो जों दानो हायो। फुटबल गेलेनानै मुंदांखा फुटबल प्लेयार जानानै गावनि जिउ राहाखौ खुंलांनो हायो आरो बेजों लोगोसे गावनि देहाखौबो जोङो मोजाङै जोथोन लानो हायो। गेलेनाय हुदाफोरखौ लाखिबाय थायोब्ला, देहाखौ एक्सारसाइस बेफोरबायदि खामानियाव जोङो थाबाय थायोब्ला जोंनि देहायाव जेबो बेरामा साग्लोबनो हाया। दा आं बुंनो सानो जाखांफुनाय सेंग्राफोर, उथिफुनाय सेंग्राफोरा जायफोरा माने गोसो गुदुं गेलेनायाव, बिथांमोना गेलेनांगौ। फुटबलानो जा, भलिबलानो जा, जायखिजाया गेमखौ गेलेनानै बेवहाय गावनि देहाखौ मोजां लाखिनायजों लोगोसे आरो जुदि गाव सानोब्ला बे लामाजोंनो थांगोन, बेयावनो आं गावनि जिउ खुंनाय राहाखौ बानायगोन, अब्ला बेयावनो गोसो होथाबनानै जोङो गावनि जिउखौ बेयाव गेलेनानैनो जों खुंनो हायो। नुनो मोननाय जादों जे जोंनि बे हालामावहाय, बिटिआर हालामावहाय माखासे सेंग्रा सिख्लाफोरा बेबायदि जोलुर गेलेनायनिफ्राय आनज्रायनानै थानानै दानि जिथुनाखि जान्थ्रिक, बे जान्थ्रिकनि गेजेरजों मबाइलावनो गेलेनायखौ नुनो मोनदों। मा बुंगोन? दानि सेंग्रा सिख्लाफोरा नैबे आउटदुर गेमखौ गोबां माने लुडुफोर बेबायदि मबाइलाव गेलेनायखौ जों नुनो मोन्दों। दा बियो आथिखालनि गोनोखोआरि जि मबाइलनि जुग, बेनि थाखाय जादों। मोजां खामानियाव बिथांमोना मबाइलखौ बाहायनो हायाखै। मोजां खामानियाव बाहायनांगौ आरो गेलेदोंब्लाबो नैबे आउटदुर गेमफोरखौबो गेलेनांगौ। आं दहाय बुंनाय बायदि गावनि जिउ राहाखौ बे गेलेनायजों खुंलांनो हायो आरो बेवहाय सरकारनिफ्रायबो आङो माने मोनसे जि माने कचिंनि बेब'स्था आरो जाखांफुनाय सेंग्राफोरखौ
एसे उत्साह खालामनो थाखाय सरकाराबो बेखौ दायथ' लानांगोन आरो जों जिहेथु समाज आफाद एबसुआनो जा आरो बेवहाय दिनै सेनियर प्लेयारफ्रा जोंजों गेलेनो फैदों बिथांमोनाबो बे मोनसे दायथ'खौ लादों बिथांमोनाबो हयथ' जाखांफुनाय प्लेयारफोरखौ बेखौनो मेसेज होनो नागिरदों जे बेफोरबायदि गेलेनाय हुदाखौ लाखिबाय थायोब्ला जोंनि बिटिआर ओनसोलाव मोनसे गेलेनायनि मोनसे मोजां थासारिखौ जों लाबोनो हागोन। दा नुनो मोनदों जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनिनो बे दिमाकुसि हालामनिनो बे जेरै उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो सासे स्पर्टस EM दं बिथांनि सायाव मा बिटिआरनि स्पर्टस EM बिथाङाबो दिनैनि नैबे खेलायाव बाहागो लाफैगोन बिथाङा दसे समनि उनाव फैगासिनो दङ बिथाङा जथेस्थ' जोंखौ मदद खालामो गेलेनायनि जि हुदा बेखौ बिथाङा जोंखौ उत्सा खालामदों गेलेनांगौ बेखौ बिथाङाबो बुंबाय थायो दा बिथांनियाव बाहागो लागोन आरो बिथांनिफ्रायबो नोंथांमोना खोथा सोंनो हागोन आरो बिथाङा हयथ' गोबां प्लेनिंजों नैबे गेलेनाय फुटबलानो जा जायखिजाया गेलेनाय हुदाखौ बिथाङा गाव जिहेतु EM गोबां प्लेनिंजों लांनो नागिरदों बिथाङा बुंबाय थायो जोंनि सिगाङावबो हयथ' नैबे फैबाय थानाय बोसोराव बिथाङा EM सारा गोबां बेबायदि गेलेनायनि थासारिखौ जोंनि बिटिआर ओनसोलाव लाबोफिननो हागोन होननानै आं मिजिंथियो। बिटिआर ओनसोलनि EM सारा साननैसो सिगां फेसबुकफ्राव नुदों ससियेल मिडियाफ्राव नुदों बिथाङा बिटिआरनि गासैबो जायगानि फिल्डफोरखौ बिथाङा नायगिदिंदों हयथ' बिथाङा माबा मोनसे बेयाव फिल्डनि फोसाबनाय बा गेलेग्रा फोथार फोसाबनाय बिथाङा हाबाफारि लादों जानो हागौ आं नुदों मिडियाफ्राव आसा खालामो सार बिथाङा फिल्डफोरखौ फोसाबना होनानै गेलेनायनि थासारिखौ लाबोफिनगोन।